दानि बिटिसिनि बाहेरायाव थानाय जायफोर बर'फोर बिसोरो गावसोर अजद केन्डिडेट जायफोर बिटिसिनि बाहेरायाव थानाय जेरै सनितपुर बिश्वनाथ आरो गफुर बिसोर गावसोरनि आइनफोर जांखायासै होननानै अजद दैखांबाय थादों। दा बिसोरनिसिम मा मेसेज होनो सानो? 27 तारिख खालि अल बर' स्टुडेन्टस इउनियन एनडिएफबि आरो इउबिपिअ बे मोनथाम संगठननि दैदेनगिरिफोरजों भारत सरकार असम सरकारनि जि सुक्ति जादों बे सुक्तियाव बिटिसिनि अनगायैबो बिटिसिनि बाहेरायाव थानाय कन्टिगुवास ट्राइबेल गामि आरो ट्राइबेल एरियाफोरखौ दाजाबनाय जागोन बे सुक्तियाव दङ। मात्र बबे ओनसोलखौ बबे ओनसोलहालागै सोनाय जागोन बेखौ डाइरेक्टलि नाम मेनसन खालामाखै आरो जों असम सरकारनि दैदेनगिरिफोरजों गोबांबार सावरायदों आरो बे सावरायनायाव असम सरकारनि नेतृत्वआव थानाय जायफोर बिबानगिरि बिथांमोना स्पष्टयै बुंदों जे बिटिसिनि सिमा बारायनाय बेखौ सानजाहा सिमा बारायनायखौ असम सरकारा इन प्रिन्सिपल मानिना लाखाबाय नोंसोर जेबो सिन्था खालामनाङा खिन्थु दा किसुमान पलिटिकेल कारनाव जों स्पष्टयै अमुकहालागै बारायनाय जाथोंसै होननानै नामखौ लिरना उल्लेख खालामनो हायाखै खिन्थु दानि जि सुक्ति बेवहाय ओरैबायदि दंखायो जे ए कमिसन विल बी सेट अप टु रिकगनाइज एन्ड डिसाइड द एक्सटेंडेड एरिया originally demanded by the movement group होननाय दंखायो। दानो मुभमेन्ट खालामनाय संगठनफ्रा जि एरियाखिनिखौ क्लेम खालामदों जोंनि बर'लेण्डआव सोनांगौ होननानै बेखिनि एरियाखौ नायबिजिरनानै डिसिसन लानो थाखाय कमिसन दानाय जाबाय होननानै जेरावहाय स्पष्ट लिरनाय दं। बेबायदि हिसाबै आनडिभाइडेड सनितपुरनि रायजो राजाफ्रा गावसोरनि ओनसोलाव गोलैयाखिसै होननानै दुखु खालामनायनि खुनु जुक्ति गैया आरो बे हाबखागोन मानोना कमिसनाव बे बुस्थुफ्रा स्पष्ट लिरनाय थागोन आरो दिनै असम सरकारनि दैदेनगिरिफ्रा बेखौ स्पष्टयै एसुरेन्स होदों जे बेखिनि ओनसोलाव हाबगोन आरो बेनिखायनो जों खावलायदों जे सनितपुर जिल्ला आरो आथिखालनि बिश्वनाथ जिल्लानि जाय कन्टिगुवास एरियायाव थानाय बिटिसिजों नांजाबनानै जिखिनि कन्टिगुवास एरियायाव रायजो जानाय ट्राइबेल गामिफोर बिथांमोना कुनु दिन थालांनाय नङा गासैबो बर'लेण्डआव हाबगोन बिटिआरआव हाबगोन। बेनिखायनो बिथांमोना जाहाथे भुल बुजिया बिथांमोना जाहाथे नार्भास जाया बिथांमोना जाहाथे बे बाथ्राखौ बुजिनो नाजायो खारन किसुमान खामानिखौ स्पष्टयै खुला खुलि बुंनोबो हाया स्ट्रेटेजिक कारनाव पलिटिकेल माखासे रिजन्सखौ लानानै बे जेब्लाहालागै कमप्लिट जाया अब्लाहालागै नाम उल्लेख खालामनानै स्पष्ट खालामनायनि एसे असुबिदा थायो बेबायदि कारनाव बेबायदि स्ट्रेटेजिक कारनाव जेरै अमुक जायगाहालागै जागोन अमुक एरियाफ्रा बर'लेण्डआव हाबगोन बेदिनो स्पष्ट लिरनाय गैयाबाबो जिहेतु लिरनाय दंखायो इनडाइरेक्टलि जे अरिजिनेलि डिमान्डेड बाय दा मुभमेन्ट ग्रुप बेखिनि एरिया हाबगोन होननानै जिहेतु लिरनाय दंखायो बेनिखायनो बिथांमोना सिन्था खालामनो दरकार गैया आं खावलायदों बिथांमोना नार्भास दाजाथों।